जानांगौ दिनैहाय क'क्राझारावहाय दहाय आं खानायनि मोनसे भिडिअ माबा हगारदोंमोन ना बावहाय आरो एटेन्ड जाफैदों माखासे दंबावो सफैयाखैनो नै बावहायनो क'क्राझारावहाय जिहेतु आवगोल समावहाय जों रेसन हैदोंमोन ना बिनिनो काश्मी सफैबाय मालायनो सासेया मानि कट दानो फैदों नों बे जोंना सिगांनिया सरलपारायाव बे रेसन हैनायनि माबाया केसा बेनो दाबो सोलिनानै दंगासिनो ना बेनिनो फैनांलायबाय दिनैहाय 26 बा फैनांगौ जायो 26 औ एभ्रि मान्थ औ फरायनाय मानायनिबो बेस्थ ओरै एग्जाम माबा माबि बिदिनि थेवब्लाबो टाइम दिरुननानै फैनांगौ जायो आरो बिरादनो सम सम ना माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला माबा मोनसेब्लाबो खहा खालामनानै हाबनांगौ जायो दा माखासे सफैयाखैनो र' दंबावो आरोबाव जोंल' नङा आरो दंबावो एक्टरफोर गोजासो एबारनिया मा जायो जोंना बाबु फेरेंगाया रनजित बसुमतारिया होनानै दोनदोंमोन हाबलाङि कट गानो फैदों नै बिसोरबो जों बे सानै फैबाय आरो ओरै दंबावो मेरि क्रिसमास सेम टु इउ गोजोन बर'दिन दे बयखौबो एल्ट' गारियाव जिरायथ'जोबनानै दं नै न'मा दा नै ओरै गंसेबाव जों सोरखौबा जेनग्राबो नङाना फेरेंगाया हाजार केसानो हो गिदिर हो मा हो जेननायाव गैया एटेन्ड जाफैबाय थागोन बाक्सानिबो दं आरो चिरांनि दं कर्टआव गाफैदोंमोन थांनायसै दा माखासे दङ ओमफ्राय थांनायसै हिन्दुआवहाय गाखांबाय जानुवारि मासाव आरोबाव गाफैबावनांगौ बिथां मोनसे रेसन हैदोंमोन नालाय जोङो फरेस्ट एभेक्सन जानाय समावहाय बिसोरनि खुदियाफोरनि आलाय सिलाय जानायखौ नुनानै जों हैदोंमोन खिन्थु बावहाय बिसोरो मा खालामबावनानै होदों जोंखौ उल्टा जोंखौ मा खालामनानै जोंखौ फासायदोंसो माब्रै बिसोरनो दाननो थुलुंगा होग्रा होननानै खारन जोंखौ बिसोरो नायगासिनो दङमोन रनजित बसुमतारिया बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जोंखौ नागिरगासिनो दङ जेसेबां होयो हो जेल जानोब्लाबो जाहैगोन थेवबो जेननायाव गैया जों जेनग्रा नङा जेननाय पार्टखौ लाया मिथिबाय क'क्राझार होननाय थांगासिनो दं न'आव थांफिननायसो कटबो गाबाय जों जेननायाव गैयालै रनजित बसुमतारि नोंनि धमकि नोंनि माबा माबि होनायखौ जों गिग्राबो नङा उइंगार बास स्टेन्ड बियो मेन क'क्राझार टाउनाव ओरैबायदि बिजि जायो लामा थामा आयु खुनु खोथा गैया ओरैबो बारस'गोन ओरैबो बारस'गोन नोंनाव नाङो ना मायो जेबो बुजिया गोजोन नोगोरावहाय सुइजारलेण्ड जायखौ बुङो सुइजारलेण्ड होनना फोसावदोंमोन नालाय सुइजारलेण्डनि लामाया जेरै मेरैबो गारि पार्किं दं सैमा लांथिया लुंथिया खारलाबायगोन नै बेफोरबायदि लामा सेर सेराव दखान थागोन आरोखि सुइजारलेण्डआव जोंनि क'क्राझार नोगोर दाउथुब बिखा ना अमा बिखा ना मै बिखा बे जायगायाव आरोखि बेफोरबायदि जागोन फिथाइ सामथाइफोर दंलाबायो बिदि बैखौ नुनोमोन नारा नाथा लैहोरखौ एटेक खालामनाया बा बुख्रुबनाया गोदोमोनथाय जायखिजाया जोंनि कट गानानै फैबाय नै जोंनि सुइजारलेण्ड नैबे बे गेजेरनि डिभाइडारावनो बहुद मानसियानो सौग्रावो आरो बासानो जा मायानो जा ओरैबायदि सौग्रावो आरो गोजोन नोगोराव गेजेरनि डिभाइडाराव बेबो जि गिदिर गिदिर होदों नै बेफोरबायदि सौग्रावला बायजोबो आरोखि एसे आद्दा खालामफैदों नालाय क'क्राझार टाउनावहाय माने दा बुंसै थांनानै लाग्रो बैयाव मोनसे नै अमा लकेलथ' अमा दाउ बयलार बिदि गोजोन नोगोराव लामा सेर सेर बेफोरबायदि फानो सौग्रावबाथाय जरिमाना दं अमा लकेल ना मा बिलाय लानो गोसो जादोंमोन अमा बेदरालाय होंगो दोंगो दंखायो न'आव फ्रेन्ड्स 30% अफार सोलिबाय 50% अफार सोलिगासिनो दं